खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 एप्रिल समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं कमलि ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनैनि सानाव नोंथाङा गोबां सुबुंनिफ्राय थुलुंगा मोनगोन। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। वृष राशि। दिनै नोंथाङा गोबां खहा जानो हागौ। सांग्राङै थानाया मोजां जागोन। गाज्रि सान। मिथुन राशि। नोंथाङा दिनै मोजां मोननायनि दौलेङाव गोग्लैनो हागौ। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। कर्कट राशि। देहानि सानाय सुनायफोरखौ नोंथाङा बारा मोननो हागौ। देहाखौ दिनैनि सानाव जोथोन लानाया मोजां जागोन। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोर मोजां जागोन। गोसोनि मावनो साननायखौ मावनो खाबु मोनगोन। कन्या राशि। गोजोन खुसि दिनैनि सानखौ नोंथाङा बारहोहरनो हागोन। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। तुला राशि। दिनै नोंथाङा सांग्राङै थानाया मोजां जागोन। नोंथांखौ दिनै खाबु पलानफोरा नंखाय दायाव बांसावनो हागौ। वृश्चिक राशि। नोंथाङा माबाफोर बेरामाव गोग्लैनानै दंब्ला नोंथांनि बेरामा दिनैनिफ्राय मोजाङाव फैनो हागौ। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां। धनु राशि। मोजां मोनलायनायनि बाराव दिनै नोंथाङा गोग्लैनो हागौ। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सान जागोन। मकर राशि। नोंथांनि जायखिजाया खामानि मावनाया दिनै जाफुंनो हागौ। नोंथांनि थाखाय दिनै मोजां सान। कुम्भ राशि। गोसोआव गिनाय फैनो हागौ। गिनानैनो जायखिजाया खामानिफोरखौ नोंथाङा मावनो बागोन। गाज्रि सान। मीन राशि। दिनैनि दिना नोंथांनि थाखाय जोबोर मोजां जागोन। नोंथाङा दिनै गोजोन खुसि थानो हागोन। मोजां सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थागोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।